Hello, good evening लोगोफोर गोबाव समनिफ्राय दिनैहाय आङो भिडिअखौ लाबोनो सानबाय आंनि एखेबारे मबाइल गंसेया गैया बेनिखायनो बिराद बरिं जेबो गोसो जाखायाखै बेनिखायनो दा जोङो जायगा दाबसेयाव थांनायसो बेरायनो बेनिखायनो नोंथांमोना नायथ'बानो जाबाय हागौमानि बबे जायगायाव थाङो आं नोंथांमोननो देखायगोन दा बबे जायगायाव थांगोन बेखौ बुंनो हाथ'वाब्लाबो थांगोन आरोखि दाबो नायलानो जाबाय दे दसेनि उनाव देखायसिगोन आङो दायो सफैबाय भुटान सिङाव हाबनायसै जोङो दायो गेटआ हनै बेनोसै बिराद मोजां समायना दा जोङो सिङाव हाबनानै दसे बेरायनानै फैनोसै उनावलाय फैदोंमोन नै अखा जा हादों नै आयु डेन्जार नै अखा हाला नोगोद खस्थ'लै नै भुटानाव दाबायदियाव दैज्लां बोथोरावहाय बाइकजों फैनो ओरैबायदि खस्थ' जायो आरोखि ना नै गारि सालायनो इयावहाय भिडिअ खेबनो मोना आरोखि ना मानो होनब्ला इयाव पुलिसफोर गैया नालाय बेनि थाखायसो आं भिडिअ खालामदों आरोखि ना जै भिडिअ खालामनाय नुबाथाय पुलिसफ्रा हमो आरोखि ना फाइन दानो आरोखि ओरैबायदि अखा हादोंना नै ओरैबायदि मोजां आवजार बिबारा नै वाव बिराद समायना नै बेयाव बेरायनो मोनालाबो एसे मोखाङावनो लामा बेरायनानै जायगा नायलांनायसै आरोखि ना नै ओरैहाय लामायाथ' ओरैबायदि मोजांखा गाज्रि गैखाया मोनसेबो स्लिमल'खा आरोखि ना नै नायदो लामाफ्रा माबायदि ओरैबायदि मोजां आरोखि ना स्लिम साफाल'खा आरोखि ना ओरैबायदि गुवार आरोखि हाजो जायगालाबो दंफां लाइफांफ्रा नायदो नै ओरैबायदि समायना ओरैबो नै ओरैबायदि मोजांखा आरोखि न'फ्राथ' ओरैबायदि मोजांखा नै बिल्डिं ओरैबायदि समायनाल'खा नै इन्डियायावबो बेबायदि साफा जाजोबोमोनब्ला सब जायगायाव जायोमोनब्ला ओरैबायदि समायना जागौमोन आरोखि ना नै बिबार गायनाय आरो लामा आरो दंफां लाइफां ओरैबायदि साफानो नै आरो ओरैबो नै हाजो जायगा हनै खुवा गोजा न'फ्राबो हनै ओमफ्राय जोंनि इन्डियायावबो न'खराव गासैनोबो साख्रि होयोमोनब्ला ओरैबायदि मोजां फिसाफोरनो बेथन होयोमोनब्ला भुटाननि बायदि होयोमोनब्ला बेसेबांबा मोजांमोन नै खाफालाव गैया इन्डियानि मानसिया माथो होनबावनाय राजाया मालदारथार नामा बिसिना राजा ओमफ्रायलाय माथो गाव थाखा फैसा फारसेनिफ्राय बिनावनो गोजा गासैनिबो राजा बिदिनो राननानैबो होनांगौ गावबो बुरजा मोनजाबाय बिदिनो जाहैबाय गेदेरफ्रालाय गावनि आग्लायनायखौसो होखायोना